दिनै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयै जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बे चिरां जिल्लानिनो सिङाव थानाय रुनिखाथा ओनसोलनि बे थाइखाझरानि जे राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरि बे प्लेग्राउन्डआव जोङो दंफैयो। दंफैनायनि गुबै माने जाहोना जाहैबाय जे बे प्लेग्राउन्डआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि आन्डार 13 फुटबल टुरनामेन्टनि जिखिनि फाइनाल, जेनाखि जोबथा गेलेनाय बादायलायनाय, बे फोथारावनो खुंनो थाखाय थांखि लाखानाय दङ। आरो दा बेखायनो बे फोथाराव जेखिनि बै जिखिनि फाइनाल गेलेनायखौ खुंफुंनांगौनि थाखाय दिनैनिफ्राय माने खामानि मावनो थाखाय साखा फारा खालामनो दिनै फोथारखौ जोङो मोजाङैनो बेखौ माने नायगिदिंनायजों लोगोसे बिनि माखासे माने बोरै बोरै बिनि प्रिपारेसनखौ खालामनांगौ, बेखौ मिरु दुलाराय फरायसा आफाद चिरां जिल्ला आरो जिथि दुवार दख'रा हिसाबै जोङो बेवहाय माने जोङो जथुमदों। दा बे माने गेलेनायनि गेजेरजों जोङो उन्दै उन्दै माने जिखिनि गेलेनाय बादायलायनाय, बेखौ जोङो थुलुंगा होनांगोन। मानो होनोबा बे उन्दै उन्दै गेलेगिरिफोरा माने बिसोरो माने स्टेट लेभेल गेलेहैगोन बा बिथांमोना नेसनेल लेभेल गेलेहैगोन। आरो बेबायदि गेलेहैनांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि मोनसे प्लेटफर्म आरो बिनि मोनसे वेखौ जोङो खालामनानै होनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। दा बेखायनो अक्ट'बरनि 18 अक्ट'खालि जानो गोनां जिखिनि मोनसे माने आन्डार 13 फुटबल टुरनामेन्ट जेनाखि फाइनाल, बियो बयनिबो अनसायनायनि गेजेरजों आरो बयनिबो मददनि गेजेरजों बियो जाफुंसारगोन, जोंनियाव बेबायदि मोनसे मिजिं दङ। आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोननो माने फोरमायबावगोन, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि गासै रायजो राजा नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों जे माने सानसे सिगां 17 अक्ट'बर खालि जोङो आरोबाव जोङो माने उइमेन माने फुटबल माने एगजिबिसन जेनाखि मोनसे मेट्स, बेखौ जोङो लाखिबावनाय जोङो जादों। दा बेवहाय गेलेगोन चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्टस माने एस'सियेसननि माने उइमेन माने फुटबल टिम, लोगोसे क'क्राझारावनो थानाय एभालेन्स स्पर्टस क्लाबनि उइमेन माने फुटबल टिम बिथांमोननि गेजेराव अन माने 17 माने अक्ट'बर बेवहाय 2 रिंगानिफ्राय मोनसे एगजिबिसन फुटबल टुरनामेन्ट बेबो जागोन। दा बेखायनो आङो गासै माने चिरां जिल्लानि बा जोंनि क'क्राझार जिल्लानि बा गुबुन गुबुन जिल्लानि जोंनि गेलेनायखौ मोजां मोनग्रा आरो जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो मोजां मोनग्रा आरो जोंनि समाजाव गेलेनायनि गेजेरजों खौसेथि आरो थामोन्थाखौ लाबोनांगौनि नोजोर आरो थांखिजों आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि माने गेलेगिरिफोरनि जिउ राहा दानांगौनि थाखाय जेनाखि मोनसे राहाफारि, नैबे बाथ्राखौहाय माने नोजोर होनानै जोङो साफ्रोम नोंथांमोनखौ बे माने जागोन जिखिनि अक्ट' 17 थारिखआव आइजोफोरनि माने फुटबल गेलेनाय आरो 18 थारिखआव माने आन्डार 13 माने हौवासाफोरनि माने फुटबल फाइनाल जेनाखि गेलेनाय, बे मोननैबो आरो बे साननैनिबो जेनाखि गेलेनायखौ नोंथांमोना लैहोर लैहोर नायनो फैयो, आङो गुरै खावलायदों। दिनै चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि जानानै, मिरु दुलाराय फरायसा आफादनि जानानै, जेथि दुवार दख'रा दुलाराय फरायसा आफादनि जानानै। दा बावहाय फाइनालाव सोर सोर टिमनि गेजेराव माने गेलेगोन, बेखौ जोङो दानो जोङो फोसावथ'नो जोङो हाथ'नाय नङा। खार'ना जाहैबाय माने 8 थारिखआव माने मोनसे सेमिफाइनाल जागोन तामुलपुर जिल्लानिनो माने नाग्रिजुलि मोनसे फोथाराव। आरो बेबायदिनो 15 थारिख अक्ट'बराव धेमाजियाव आन्डार 13 फुटबल टुरनामेन्टनि सेमिफाइनाल जागोन। आरो बे सेमिफाइनाल माने गेम मोननैनिफ्राय देरहाबोनाय जिखिनि माने टिम, बे टिमनि गेजेरावनो जे जोंनि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि मोननै जिल्ला जिखिनि बे जिल्लानि गेजेराव बे थाइखाझरा गेलेग्रा फोथाराव माने फाइनालखौ जोङो नायनो थाखाय जोङो दिनै नेनानै दङ। दा जों दुलाराय फरायसा आफादनि बेयो मोनसे लाखानाय थांखिखाय बेखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय जोङो दिनै सिगांदों। आरो बेयो जाफुंगोन होनोब्ला रायजो राजानि अनसायनाय, रायजो राजानि मदद आरो वेल उइसार्सफोरनि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जाफुंगोन। आरो बे माने हाबाफारिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जोंनि जों उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जोङो गोजौ थाखोसिम माने लाना थांनांगौनि थाखाय बयबो जेन माने ओंखारबोयो, बयबो जेन थुलुंगा होनो फैयो, आं बेखिनि बाथ्राखौनो नैबे थाइखाझरा जोंनि राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि फोथारनिफ्राय आङो दिनै खावलायहरदों। गोजोन।